खुलुमबाय बे समाव मोनसे गोनां रादाब फोसावनो सिगांदों मिरु एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजानो थांगासिनो दङ। फैगौ 13निफ्राय 16 मार्चसिम क'क्राझार जिल्लानि दतमायाव खुंफुंनो थागथियारि खालामदों। खुंफुंजानो गोनां मिरु एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि मासिगिरि महरै एमएलए लरेन्स इस्लारिखौ थिसननाय जादों। बानजाय आफादनि मासिगिरि एमएलए लरेन्स इस्लारिया जानो गोनां हाबाफारिनि सोमोन्दै माखासे गोनां बाथ्राफोरखौ मिथिहोदों। एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बुंथिदों दि जानो गोनां जथुम्माया बर' हारिनि थाखाय मोजां रादाब लाबोगोन। बे जथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाथिफैगोन आरो बेजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाफैगोन। बेनिखायनो बे जथुम्माखौ जाफुंसार खालामनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै समायना खालामनो खावलायहरदों होननानै बुंथियो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। बेजों लोगोसेनो बिथाङा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव आरो 125 एमेन्डमेन्ट बिलनि सायावबो माखासे बाथ्राफोरखौ मिथिहोदों। बेनि अनगायैबो खुंफुंनो गोनां मिरु एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव माखासे गोनां हाबाफारिफोरखौबो लानाय जादों होननानै फोरमायदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। फरायसाफोरनि थाखाय जिउ राहा दानायनि आदब खायदाफोरखौ लानानै सावरायनायजों लोगोसे एग्रिकालचार इरिगेसन बायदि गोनां बिफानफोरखौ हाबाफारियाव हांख्रायहरनाय जादों। बिथांमोनखौ हांख्रायहरनायनि गुबै थांखियानो जादों जोंनि आबादारिफोरनि थाखाय मोजां मोनसे दिन्थिफुंनानै होनायजों लोगोसे आबादारिफोरनो मोजां आबाद मावनो थाखाय माखासे गोनां राहाफोर फोरोंनो थाखाय एग्रिकालचार आरो इरिगेसन बिफानखौ लिंहरनाय जादों होननानैबो फोरमायदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। बे समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बानजाय आफादनि मासिगिरि एमएलए लरेन्स इस्लारिया मा बाथ्रा बुंथिदों नोंथांमोनहा खोनासंदो। बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेल आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेलाव फैगौ जानो गोनां 57थि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा जे जथुम्माया दतमायाव जागोन। बे बानजाय आफादनिनो आं मासिगिरि हिसाबै बिथांमोना जोंखौबो लिंहरदों जे बानजाय आफादनिफ्राय जेन' दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेलाव जाहाथे फैगौ जानो गोनां जे जथुम्मानि हाबाफारिनि सोमोन्दै एबा बेसेबां थाम-थिम जानो हाखो बिनि सोमोन्दै बिथांमोना मोनसे खौरां लानो एबा रिपर्ट लानो थाखाय बेहाय लिंहरदों आरो बे आयदाफोरखौनो जों दसे सम दुलाराय बर' फरायसा आफादजों जों सावरायलायदोंमोन। फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16आव जानो थांगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माया। एबारनि जथुम्माया जोंनि बर' हारिनि थाखाय एबा बे हालामनि थाखाय मोनसे मोजां रादाब लाबोगोन होननानै जोङो मिजिंथिदों। जेराव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाफैगोन, आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि बिथाङा नुजाफैगोन। जों बयबो मिथिगौ आथिखालाव बिटिआर एकर्डनि जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सरकारजों सावरायबाय थादों आरो फैगौ समफ्राव बेफोर जे मावफुं जासिगोन आरो फैगौ सोलिफु जोंनि जे पार्लियामेन्ट सेसन बे पार्लियामेन्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्ट कनस्टिटिउसननि जानो थांगासिनो दङ। बे आयदाफोरखौ लानानै जिहेथु सावरायलायबाय थानाय जादों आरो बे एबारनि जे सेसन बे सेसनाव बियो पास जागोन होननानै जों बयबो फोथायनानै दङ। बे रोखोमै सावरायनाय जादों। बेनिखायनो बे सेसननि गेजेराव बेवहाय बे जथुम्माखौ खुंनो थाखाय जेला सावरायोमोन अब्ला नखर मन्त्रि बिथाङा कनसेन्ट होदों आरो बिथांनि कनसेन्ट बायदिनो बे थारिखखौ लानानै बे जथुम्माखौ खुंनो नागिरदों। बेनिखायनो आं बयखौबो खावलायनो लुबैदों बे जथुम्माखौ जाफुंसार होनायाव जाहाथे बयबो मदद खालामो, लैहोर लैहोर फैनानै बे जथुम्माखौ जेन जाफुंसार होयो, बे जथुम्माखौ जेन समायना खालामो बेनि थाखाय आङो बानजाय आफादनि जानानै बयखौबो खावलायदों। आरो बे सानब्रैनि जानो गोनां जे जथुम्मा बे जथुम्मायाव गोबां रोखोमनि दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि लादों। गाहायै फरायसाफोरनि गाहामनि थाखाय फरायसाफोरनि खौ नोजोर बोनानै बेवहाय साइन्स एक्जिबिसनखौबो बेहाय दोननाय जादों आरो बिदिनो बायदि रोखोमनि सेमिनारफोर दङ क्वालिटि एजुकेसन लाबोनो थाखाय आरो फरायसाफोरनि केरियार दानायनि थाखाय बायदि रोखोमनि सावरायलायनाय बे हाबाफारिया बेयाव जागोन।
आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जेफोर आयदा दङ बे आयदाफोरखौबो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमायाव सावरायनो थाखाय थांखि लादों, सेमिनार खालामनो थांखि लादों आरो बिनि अनगायैबो एबारनि जे एक्जिबिसन बे एक्जिबिसना एसे आलादा रोखोमै जागोन। बावहाय एग्रिकालचार, बावहाय नोङो इरिगेसन बेबायदि मेजर जे डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टफोरखौ लिंहरनाय जादों। बिथांमोना जाहाथे जोंनि आबादारिफोरनि थाखाय मोजां मोनसे डेमनस्ट्रेसन जाहाथे बिथांमोना होनो हायो, होनायजों लोगोसे फोरोंनो हानाय बेबायदि बेबस्था बाहाय खालामनो थाखाय नाजानाय जादों। डिपार्टमेन्टफ्रा कनसेन्ट होदों, बिथांमोना बे जथुमायाव फैगोन आरो जों लुबैनाय बायदि आबादारिफोरनि मुलाम्फानि थाखाय बिथांमोननि जिथु एक्जिबिसननि जिथु स्टल बेफोरबायदिखौ खालामनो थाखाय थांखि लादों। एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ बावहाय किसान मेलाबो लाफादेरनो नागिरदों जाहाथे बेजों जोंनि आबादारिफ्रा जाहाथे बेनिफिट जायो। दा बेबायदिनो सानब्रैनि जे हाबाफारि रंगिना संगिनायै बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय थामथिम जादों। बे मावनो गोनां जे हाबाफारि बानजाय आफाद हिसाबै जोङो जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो जोङो थिग खालामगासिनो दङ। टेन्ट लुनायनि खामानिखौ मावदों। दा बिथांमोना बुंदों जे जोङो साननै सिगांनो जोङो बेखौ कमप्लिट खालामनानै होगोन। दा बेबायदि हिसाबै टेन्ट हाउसआ गावसिनि मोनसे हिसाब लानानै बिसोरो टेन्ट लुनाय माने एकमडेसन थानायनि थाखाय लुनाय बेफोरखौ थिग खालामगोन। सिगांबो लुगोरा, मानोना बिथांमोना गावसिनि मोनसे हिसाब दङ। सिगां लुगोरोबा बेसेबां सान लागोन आरो बेसेबां सानाव जों कमप्लिट खालामनो हागोन। बिथांमोनाबो एक्सपिरियेन्स दङ, बेनिखायनो मोनसे अंक खालामदों। बिथांमोना उमुक थारिखआव जागायोबा उमुक थारिखआव जोबहैगोन। बेबायदि हिसाब खालामदों आरो बेबायदिनो दा खामानिया मावगासिनो दं। बानजाय आफादा जेखौ मावथारनांगौ बा जेराव रायजो राजाफ्रा मदद होनांगौ बेबायदिखौ बिथांमोना होगासिनो दं। रायजो राजाफ्रा माइरं खांनानै माइरं होफैदों, औवा खांनानै औवा होफैदों। बेबायदि रायजोनि जे कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनाबो दङ। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनसे माहारियारि आफाद। दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजाफ्रा अनसायो, रायजो राजाफ्रा मदद होयो आरो बेखौ जोङो नैबे जथुमायावबो जोङो नुनो मोन्दों। मानोना रायजो राजाफ्रा गावसोरनो माइरं खांनानै औवा खांनानै होफैदों, नारा हानानै होफैदों, बायदि रोखोमनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। सरकाराबो जोंखौ मदद खालामदों जे फारफ्रोमबो बिथिङाव बोरै बे मिटिङा साक्सेस जानो हायो। जोंनि काउन्सिलनि मानैजाथाव चिफ प्रमद बर' बिथाङाबो बेहाय मदद हरगासिनो दं आरो रायजो राजानि मदद आरो सरकारनि मददजों बे सानब्रैनि जे हाबाफारि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबलांगोन जों मिजिंथियो। बर' फरायसा आफादा बुंदों एबार जिहेथु बे जथुमाया मोनसे स्पेसियेल जथुमा जानो थांगासिनो दं, बेनिखायनो बिथांमोना बुंदों गुबुन बोसोरनिख्रुइ एबारनि थान्दै जथुमा एसे गेदेरसिन जागोन। बिथांमोना बुंदों 5,000 थान्दैफोर फैगोन, 1,000 अबजारभारफोर फैगोन आरो भलिबल काबादि गेलेगिरिफोरबो थागोन। बेबायदि बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो बे हिसाबै जों थामथिम जादों। डेलिगेट एबा थान्दै होनथारोबा 5,000 जागोन। बेसेबां बाजेटजों? बाजेट होननानै जोङो बेबायदि खालामखानाय जोंहा बाजेट गैया। जेसेबां हायो जोङो सिम्पोल आरो खिन्थु नांथारगौफोर मुवा बेसादफोरखौ जोङो लानानै जों खालामनो नागिरदों। गुबुनाव जानाय बायदि हालोम बिलोम जों खालामनो नागिराखै। मानोना जोङो नुबोदों जे बेबायदि जथुमाफोर गिदिर गिदिर खुङोबा फ्राय डिफिसिट जानाय बायदिसिनाफोरखौ नुबोदों। थ' बेखायनो जोङो खुब गथि जों खालामगोन। जेराव नांथारगौ बेहाय जोङो मावगोन। जेरै गेटखौ जोङो जेराव बानायनांगौ जों बेयाव बानायगोन आरो माखासे आफादफ्राबो जायगा जायगा बरायगोन। दा बेबायदि हिसाबफोरखौ जों थिग खालामदों। बोथिसे जायोबा बेसेबां जागोन, माला मा जाहोनांगौ बेफोरखौ जों हिसाब खालामजोबदों आरो बेबायदियैनो जिहेथु बे रायजोनि मोनसे आफाद आरो बेनिखायनो जोङो बेबायदि हिउज मोनसे बाजेट खालामनो जों सानाखै। जों खुब सानै हयै जोङो जोंनि साब कमिटिफोरजों जों सावरायनानै मिनिमाम मोनसे बाजेटजों जाहाथे बे जथुमाया मेहेरगोनां जायो बेखौ जोङो खालामनो थाखाय जों नाजादों। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ।
बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707457550 एबा 8876480218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन। ढेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। ढेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707457550 एबा 8876480218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।